बे समाव जोङो सरलपारा फारसे थांनो नागिरदों नैबे बाइकजों थांगोन जोङो दिनै सरलपारानि गोबां समायना समायना मिथिंगायारि नुथायफोरखौ नोंथांमोन आं दिन्थिनो नागिरदों बे समाव दङ क'क्राझारनि सरलपारायाव थांनो नागिरदों जोङो नै दा बिसमुरि गेटआव दङ सिकनाझार गेटआव बे सिकनाझारनिफ्रायनो जोङो दा सरलपारा फारसे दावबायनो नागिरदों दिनैनि ब्लगआ जोबोद इन्टारेस्ट जागोन नायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय लेट्स गो जों थांगासिनो सरलपारा फारसे मोनबायानो जोङो लामानि अबस्थाफोरा नै माबायदि बेफोर जाहैबाय पिकनिक जानो फैदों सरलपारा फारसे नोंथांमोना नुगासिनो दं बेफोरनो जाहैबाय सरलपारानि मोनसे मिथिंगायारि जोबोद समायना समायना नुथाय सरलपारानि माखासे नुथायफोरखौ दिन्थिनो नागिरदों बेनिखायनो आंनि बड'लेण्ड ब्लगनि दिनैनि बे सिनारिफोरा जोबोद समायना जागोन बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ मोजाङैनो नायलांनो थाखाय आं खावलायनाय जाबाय थारैनो बे सरलपारानि नुथायफोरा थारैनो जोबोद समायना खुलुमबाय बड'लेण्ड ब्लग आंनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो खुलुमग्रोनाय जाबाय बे समाव दं आङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगाव समस्तिनि सिंनि बिसमुरिजों फैबाय थानाय फैनानै मोनसे पिकनिक स्पट मोनो बे पिकनिक स्पटआनो जाहैबाय सरलपारा होनना बुङो बे सरलपाराया जोबोद बड'लेण्डआव ओरैबायदि समायना समायना बे मोनसे पिकनिक स्पट बेनि मिथिंगायारि नुथाया जोबोद नायनो समायना बेनिखायनो आङो आंनि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननो आङो दिनै सरलपारानि माखासे मिथिंगायारि नुथाय आरो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना दिनैनि बे भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों एसे नायनानै मिथिना लानो थाखाय आङो फोरमायनाय जाबाय बिनि मिथिंगायारि नुथाया जोबोद ओरैबायदि समायना ना सरलपारानि माखासे नुथायफोरा थारैनो जोबोद समायना बिनि बिखा गेजेरजों मोनसे स्राय स्राय बोहैलांदों मोनसे दैसाया बे दैसायानो जाहैबाय थाङै थाङै थांनानै बियो गौरां दैसा जाहैयो थारैनो बिनि मिथिंगाखौ नुनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आंहा नाथाय सोरबाफोर जुदि बेरायफैफेराखैबा बे सरलपारा पिकनिक स्पटआव थारैनो जोबोद गोजोननाय मोनगोन बे हाजोनिफ्राय बोहैबोदों स्राय स्राय बे दैसाया नाथाय
बेयाव गोबां मिथिनो मोननायाव गोबां टुरिस्टफोर दावबायनो फैयो नाथाय कभिड-19नि थाखायसो बेवहाय फ्राय बाहेरनिफ्राय फैनो हायाखै बांद्राय इदियै थेवब्लाबो लकेलनि गोबां सुबुंफोरा बेवहाय दुगैदों नै गरमनि थाखाय बेवहाय दुगैदों केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायबाय आङो गोबां टुरिस्टफोर फैनो हायाखैब्लाबो ओनसोलनि मानसिफोरानो आसामनि दाब दाब जायगानि मानसिफ्रा फैनानै बेवहाय दुगैफैदों इन्जय खालामफैयो फारसेथिं बिनि मिथिंगायारिखौथ' बुंनो नाङा जोबोद समायना बेनिखायनो जुदि सोरबा नायफैयाखैबा बेखौ नायनानै एसे गोजोनना लानाया गाहाम आरो दिनैनि बे आंनि बड'लेण्ड ब्लगनि गेजेरजों नोंथांमोननो आरो दिन्थिबावनो थाखाय दिन्थिनो नागिरबाय दिन्थिबावगोन आङो नोंथांमोना दिनै बड'लेण्ड ब्लगनि गेजेरजों गोबां बिदिनो सरलपारानि माखासे मिथिंगायारि नुथायफोरखौ नुनो मोनबाय थारैनो नोंथांमोना जुदि नायोबा जोबोद मोजां मोनगोन फैयोब्ला बेनिखायनो आङो दिनै बड'लेण्ड ब्लगनि गेजेरजों आं नोंथांमोननो माखासे जिखिनि नुनाय बिनि मिथिंगायारि आरो बेयाव फैबा मा मा सुबिदा दं आरो बेवहाय फैयोब्ला मा मा समायना मिथिंगायारि नुथाय नुयो माखासे खोथाखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानाय जाबाय आरो दिनैनि बे सरलपारानि मोनसे ब्लगआ बेखिनियावनो आङो फोजोबबाय खुलुमबाय।